শ্বহীদ নগৰী ঢেকীয়াজুলিৰ মাজমজিয়াত এক মুখ্য পথ অল্ড বতাশীপুৰ ৰোড অমৰ শ্বহীদ আৰু বলিদানী জনসংঘৰ সংস্থাপক ডক্টৰ শ্যামাপ্ৰসাদ মুখাৰ্জীৰ নামেৰে নামাকৰণ কৰা হ'ল। 2 जुलाइ 2026 अक्ट'खालि जोंनि ढेकियाजुलि शहीद नगर ढेकियाजुलियाव मोनसे लामा दङ, ढेकियाजुलि टु बाटासिपुर थांनाय लामा। बे लामाखौ थांनाय 2017 मायथाइयाव दानि बर्तमाननि जोंनि एमएलए ढेकियाजुलि समस्तिनि मानगोनां अशक सिंघाल बिथाङा जोंनि ढेकियाजुलिया जिहेतु शहीद नगरि होननानै जों जोंनि भारतबर्षआवनो मिथियो, ढेकियाजुलि होनबा शहीद नगरि होननानै। जाय बिथांमोन शहीदमोनखौ लानानै जोंनि ढेकियाजुलिया शहीद नगरि मुं मोनदों, बिथांमोननि मुङावहा खोन्दो खोन्दो जोंनि लामा सामानि मुंखौ दोननाय जादों। दा बेबायदियैनो ढेकियाजुलि टु बाटासिपुर थांनाय लामाखौ शहीद रतन कसारिनि मुङाव थांनाय 2017 मायथाइनि 17 मायथाइयाव माने मुं बावनाय जादोंमोन। थ' बे लामाखौ थांनाय 2 जुलाइ अक्ट'खालि जोंनि दानि ढेकियाजुलि समस्तिनि बिधायक एबा एमएलए बिथां अशक सिंघाल बिथाङा डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जीनि मुङाव फिन नाम खालामबावदों। थ' बे बाथ्राखौ लानानै जों ढेकियाजुलिबासि हिसाबै जोबोद लासिं सिं आरो दुखु मोननाय फोरमायदों। खारन जोंनि ढेकियाजुलिया जुदि शहीद नगरि मुं मोनदोंबा बिथांमोननि थाखायनो, रतन कसारियानो बुं, रेलेरा कसारियानो बुं, सोरबा मनबर नाथ बुं, गासै बिथांमोननि थाखाय। बेनि थाखाय जोङो दानि जा मोनसे थांखि लादों, थांखि लाबाय, मावबाय, बै थांखिखौ दिखांफिनना लानो थाखाय जों खावलायदों। आरो बै जाय लामाया शहीद रतन कसारिनि मुङाव दङमोन, बे लामाखौ रतन कसारिनि मुङावनो दोनफिननो थाखाय जोङो दानि जा आसाम सोरखारनि मन्त्रि अशक सिंघाल, ढेकियाजुलि समस्तिनि एमएलए अशक सिंघाल बिथांखौ जों खावलायदों। नङाब्ला जोङो फैबाय थानाय समाव जोंनि जिहेथु मान सन्माननि बाथ्रा थाबाय, जोंनि ढेकियाजुलिया शहीद नगरि, शहीद नगरि हिसाबै जोङो गावखौनो जोबोद गोग्गानाय मोनो। बे हिसाबावहाय जुदिसो बिथांमोननि नामाव थाखानाय, शहीद बिथांमोननि नामाव थाखानाय लामा बा जिखुनु अनुस्थान प्रतिষ্ঠাनखौ जुदि गुबुननि मुङाव होयोबा जोंनि थाखाय बियो जोबोद लासिं सिं आरो दुखुनांथाव जायो। बेखायनो जोङो खावलायदों, जाय रतन कसारि, शहीद रतन कसारि बिथाङा थांनाय 1942 मायथाइनि भारत नागार सोमावसारनायनि बिथाङा सासे मुंख्लं। थ' बे मुंख्लंनि मुङावनो जोंनि ढेकियाजुलि टु बाटासिपुर रुटआ नाम दोननाय जादोंमोन। थ' बेखायनो दा जिथु डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जीनि नामाव बे लामाखौ नाम बावदों, बेखौ फिन सोलायनानै जोङो शहीद रतन कसारिनि मुङावनो लाखिफिननो थाखाय जोङो खावलायदों। नङाब्ला जोङो जुदिसो जोंनि खोथाखौ खोनासङाबा जोंनि ओनसोलनि जों दिनै जोङो ढेकियाजुलि दख'रा दुलाराय फरायसा आफाद हिसाबै जोङो बे खौरां बिजोंनि गेजेरजों जों फोरमायदों। नाथाय फैबाय थानाय समाव जुदि मानिना लायाबा जोङो माखासे जोङो बुद्धिजिबि, ओनसोलनि बुद्धिजिबि बिथांमोनखौ लानानै जोङो जि हाबाफारि लानांगौ इयुननि समाव जों लागोन, आन्दलनानो जा धरनायानो जा जों लागोन।